हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै गोदान भिडिअ लाबोलायबाय आङो। बे भिडिअआनो जादों बोरमा बेदरखौ माबोरैहाय जायो बेनि सायाव आं बानायनाय जाबाय दिनै भिडिअखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय। थ' बिदिबा भिडिअखौ सुरु खालामनोसै। नोंथांमोनहा जोबजासे स्किप खालामालासेनो नायलांबानो जाबाय। बोरमाखौ जों अलरेडि खुखांखाबाय, खुनानै जों लाखानाय जाबाय, सिगाङावनो खुखादोंमोन। ओमफ्राय नै दा गोदानोसै, बरिया गोदानोसै, गोदानानै ओमफ्राय एवनोसै आरो। गोदागासिनो नै दा गामिनि बिदा बियो गोदाबाय थानाया दा गोदागासिनो दा र' दसे उनावनो एवनाय नुनो मोनसिगोन। दे मोजाङै गोदा दे। ओरैमा आलासि फैगासिनो दं थाइलेण्डनिफ्राय लोगोफोर फैगासिनो दं आंनि। बेखौसो जाहोनांगौ। एसे मोजाङै गोदा, साइज गोदानांगोन आरो एसे साइज गोदाबानो जाबाय। बोरमाया फान्थामोन, लाइसेन्स नाम्बार बियो। नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नोंथांमोना नङा होननानै बुंलायगोन, थगायदों सानलायगोन। लाइसेन्सआ बेलाय बेनो, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय लाइसेन्सखौ। दा जों अलरेडि गासिबो माबानानै लाजोबखाबाय। सामब्राम हानानै लाबाय, सामब्राम गुफुर देनानै लाबाय, हाइजें देबाय आरो मस्ला, गोबां रोखोमनि मस्ला दं बाहाय, गासिबो ज' खालामनानै लाजोब्बाय आरो देनानै लाजोबखाबाय। ओमफ्राय नै जों दा रेडि खालामनानै जोङो गामलायाव बेदरखौ मोजाङै थाव गुबै होनानै माबानोसै आरो लगायनानै ओमफ्राय एवनोसै। बानलु गोरान देनाय आरो हालदै बेफोरखौबो गासैखौबो जों जयैनो लगायखाजोबनाय जाबाय। दा जों मथा मथि थाव गुबै होनानै एवनांसिगौल' आरो। दहाय थाव गुबै होनाया एसे खम जादों, दा एसे होबावनोसै। एसे बुरजा होयोबा मोजां जायो नालाय, ओंखायनो होबावनोसै आरो एसे। थ' दा गासिबो रेडि जाजोब्बाय, खालि सेनेने ज्रेवल' होनो नांसिगौ। साराय दुंबानो जाबाय, सेनेने ज्रेवल' होनोसै आरो। जिरा होनोसै एसे। दा सामब्राम गोजा आरि माबा माबिफोरखौ होलायलायासै आङो। जा बुरजा होखाबाय आंनो, बेयाव दरब्रै ना दरबा हानानै होखादों। ओंखायनो आं बेवहाय सामब्राम गोजाखौ सेरनायलाय जायासै आरो। दा रेडि जाबाय, होसननोसै। सांज्रें सेनेनेव होननोसै। नै होसनबाय आंनो दा। नोंथांमोनहा सोरबाफोर जानो गोसो दंबा फैनानै जाफैनो हागोन। दानो आंजों कन्टेक्ट खालामहर। आं डिसक्रिपसनाव होना होगोन। नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआवबो बिहरनो हागोन नाम्बारखौ। मालाबा नोंथांमोननो बेबायदिनो सेम संनानै जाहोगोन आङो। नोंथांमोनहा आं कमेन्ट बक्सआव नाम्बार बिहरबानो जाबाय, नोंथांमोननो हरगोन आङो। नोंथांमोनहा जाफैनो हागोन आंजों फैनानै गोथावैनो। जानो लुबैनायासो हामथारलालै, माला मोनबावनांगौ जाखोब्रा। थाब मोनबानो जासिगोन, माबार जानांसिगोन। बिदै होला, ओरैनो एसे गोरानैनो जानोसै। आं बिदै गोनांखौ जानो मोजां मोना। गासिबो बेदरखौनो बिदै गोनांखौ जानो मोजां मोना आं। दाउआनो जा, अमायानो जा, मैसोआनो जा, एम्बुआनो जा, बोरमायानो जा, एसे गोरान दबबासो मोजां मोनो आङो। फ्राय बायदि स्टाइलनिबासो, ओंखायनो बिदै होला आङो। थ' नोंथांमोन दाना गासिबो रेडि जाजोब्बाय। थाइगिर खाजि, ओंखाम, बोरमा बेदर आरो जोगोनार बिजौ भाजा। नोंथांमोना गोथाव साइज नुदोंना नुवाखै, जायखिजाया नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। थावदोंना थावाखै आंनि संनाय साइजआ माबायदि जादों, कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। जानायखौ सुरु खालामनोसै आङो। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय मा स्टाइलनि जायो। रायखस बायदि नुखायो आंखौ जानाय साइजखौ। नायलांबाय थादोल' नोंथांमोनहा।
हाय लोगो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट टाइमाव थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।